फिसानोहाय स्कुलाव हैनांगौमोन खौखिनो हैनो रोङाखै आं मैगं फाननो मोनबाबो बिजनेस खालामोमोन। सानाया दाबाबो 1.5 बोसोर जानोसै माबा लन लानानैहाय मास मोनसेल' मोजां थागादों बिनिफ्राय फैनानै जादों दिनैसिमखालि। सोरखारनिफ्राय दाहायनो एसेसो फैसाफोर खालामबायबाबो गासिनाव खालामजोबखाबाय नायजाखादों नायजाखादों गासिनावबो बङाइयावबो नायजाबाय ओमफ्राय ओरै सापागुरियावबो थांबाय ओमफ्राय बिजिनियावबो थांबाय ओमफ्राय नैबे काजलगावआवबो थांबाय गासिनाव थांजोबखाबाय खरसा थांनाया दा 2 लाखसिम बारबाय होनदांबाबो बे हा फाननाय 1,40,000 ओमफ्राय नैबे मा होनोलाय टाउरनि 1,22,000 मोनदोंमोन बाबु आंनि मोदोमाव थांजोबबाय। हाया बेथाल'सै बाबु नैबे थानाय बेथाल'सै मा आंनि दा खिलि नार्जारि न'खराव खैजन दं? आंनि दा न'खराव दा बाबु 6 जन दङ फिसाफोर फरायनाय 4 ओमफ्राय बोराय बुरि 2 मावरोङा बाबु जेबो मावा हाजिरा मोनला एसे एनै मावबाय मोनना लायलाय बाबु मोनहा मिथिगौ। ओमफ्राय दा माबायदि खस्थ' मोननानै दं? आं दा खस्थ' बाबु जानाय लोंनायनि फिसाफोरनि बाबु आङो दा फिसानोहाय स्कुलाव हैनांगौमोन खौखिनो हैनो रोङाखै बाबु खस्थ' जाबोनांगौ आंसो जाहोखायोमोन बाबु जाहोनायानो दा आंनो बिपदआव गोग्लैनानै ओमफ्राय मादैया सिगां मा मावोमोन जेनेबा? आं मैगं फाननो मोनबाबो बिजनेस खालामोमोन। मैगं फाननानै न'खर सालायोमोन? न'खर सालायोमोन। ओमफ्राय हाया बेसेबां बायदि दं नोंसिना? हाया दा गैयालाबो नै 1.5 बिगाल' जानाय ना बाबु बेथाल'सै फानजोबनांबाय आंनि मोदोमावनो मोसौ मासे बोरमा मासे गैले फानजोबनांबाय फाननानै जाजोबनांबाय आखायाबो थिखोनो हाया बाबु जेबो मावनो हाया नैबे बखर'बनो सेलेन होनो हाया नैबे दासो खावासेसो नायै नै एसे बेरलांबाय नै फिसाफोरानो नै गोरलै 2 हिनजावसा दं बिनो सङो ओमफ्राय गथ'फ्रा स्कुलनिफ्राय फैला बे संनानै जाहोयो ओमफ्राय हौवाया खामानि गैयाला बेनो संनानै जाहोयो। रायजो राजानिफ्रायबो गरसे गरनै हेफाजाब लुबैदोंमोन आङो गावखौ दाहायनो आरो सोरखारनिफ्रायबो एसे एनै लुबैदों आङो गावनि मोदोमनि थाखायहाय दाहाय जानोहाय एफाग्रा हा हु फानजोब्बाय मोसौ मोसा गासैनो थांजोब्बाय दा हा थानो बेथाल'सै आंनि दा बिखिथेन थांहां गावनि मोदोमनि थाखायनो दा फिसा फिसौखौ मैदेरनाया माजों फरायहोबावनो